लोगोफोर गिबियाव आंनि एसके ब्लग चेनेलाव बयखौबो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जों मोनसे जायगायाव दंफैयो। दा मोनसे जायगानिफ्राय थांसै आरो दा जों खोन्थालांगोन बेफोरखौ माबोरै जागोन। लोगोफोर दहाय जों मा लायनो थांदोंमोन बेखौ लाना फैबाय नै लाबोबाय ना फ्रेन्ड्सफोर बेखौ लाबोबाय आरोना नै बेखौ लाबोबाय। ओमफ्राय दा मबाइल मेचिनाव सोग्रा मबाइलफोरखौ ओमफ्राय आरो थाव बेफोरखौ गासैखौ लाना फैबाय। जों जोगोनार गायदोंमोन नालाय ना फ्रेन्ड्सफोर, जोगोनार गायनाया बारा मोजां जायाखै, बाला सिरिया हा नालाय फ्रेन्ड्सफोर, बेनिखायनो जों दा नैफोरखौ बाहायनांनो गोनां जादों आरो ना। हन्डा आरो ना फ्रेन्ड्सफोर बाननानै लाना फैदो, बिराद गिलिर इयो ना फ्रेन्ड्सफोर, बिराद गिलिर आरो ना। जेन थेन थिखो लाना फैबाय जों सानैजों फ्रेन्ड्सफोर। दा जों बेखौ मिलायजोबनोसै आरो ना, लगायजोबनोसै नैफोरखौ सोलाबायनोसै मबाइलफोरखौ नैफोरखौ फ्रेन्ड्सफोर। दा जों सोबाय, थावखौबो सोजोब्बाय आरो ना, पाइप साइप नै फ्रेन्ड्सफोर नै पाइपआबो नै थाव होबाय, सब फिटिं खालामजोब्बाय आरो ना फ्रेन्ड्सफोर। दा इथिंबो दंबावो आरो ना बिदिनो फ्रेन्ड्सफोर। बेखौ सोनानै दा जोङो दै सारसिगोन फ्रेन्ड्सफोर, नोंसोरनो खोन्थालांबाय थागोन आं, मोजां नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। जों दा मेचिनखौ स्टार्ट होगोन आरो ना, स्टार्ट होनायाव बोरै जायो नोंसोर खोन्थालांगोन फ्रेन्ड्सफोर, नायलांबाय थाबानो जाहैबाय। फैबाय बिथाङा होबाय जासिगोन गैया जादिया बिथाङा बिराद डेन्जार आरो ना बिथाङा, एम मोसाहारि होनो बर'आव सत्रम होनो बिथाङा। एम मोसाहारिया होबाय जोंना नै बिथाङा होबाय, पानि जुथा खालायनानै दांबाय बिथाङा। जायाखै दाना बिथाङा एम मोसाहारिया ना होयै हन्डाखौ स्टार होयै दै सारग्रा हन्डाखौ स्टार होयै होनानै जाबाय आरो ना फ्रेन्ड्सफोर। नै जोंना दा गोरान फोथाराव गोरान आबाद मावनाया जोंनिया नाय फ्रेन्ड्सफोर, खोन्थालांगोन। दै सारनो गोनां जाबाय, उपाय गैया ना फ्रेन्ड्सफोर, नायलांबाय था खिन्थिगोन आङो। नै एसे देरबाय आरो ना फ्रेन्ड्सफोर, एसे देरबायानो। मटरफोरा गोजा जानायलाय ना, मटरफोरखौ थान्दा एसे मोजां खालामदो दै होनानै। दै होबाबो बाला हा नालाय, मटर फिसाफोरदो होबाबो सोबखांबाय थायो नालाय फ्रेन्ड्सफोर। नै जोंना होनो गोनां जाबाय दै ना, दैज्लांनि दै बायदि मोनलायलांबाय माने ना, अखा हानानै जेरै दै जायो बेफोरबायदि जालायलांबाय फ्रेन्ड्सफोर। नै खिन्थिगोन लावफोरा दासो, रङालावफोरा मोजां जालांबाय आरो ना फ्रेन्ड्सफोर। दै दोङो, बिराद दै दोङो। नैखौ होखांबाय आरो ना फ्रेन्ड्सफोर, नै दब्लायसेखौ होखांबाय, दब्लाय दं नालाय बिराद दै दोङो आरो ना। होखांबाय नै दब्लायसेखौ फ्रेन्ड्सफोर, नायलांबाय था नोंसोर भिडिअखौ खोन्थालांगोन। आरो ओइथिं होगासिनो दङ, नै मोनसे फोथारा गोरान जानानै दङ, नैबे मोनसेयावबो गायदोंमोन आरो ना फ्रेन्ड्सफोर, नैबे मोनसेयाव। ओमफ्राय दा नै लावा एसे देरबायमोन आरो ना, लावफोरा दै होनो हायिनि थाखाय जोङो बेबायदि हन्डा बाहायनांगौ गोनां जाबाय आरो ना फ्रेन्ड्सफोर। नोंसोरबो गायबाथाय बिदि बाला सिरिया हायाव गायबाथाय फ्रेन्ड्सफोर, बेबायदि दैनि जगार खालामनो हायाबाथाय आरो ना, नैफोरबायदि हन्डाखौनो होनो गोनां जागोन आरो ना फ्रेन्ड्सफोर। जों दा दै रोगाबाय थानो बानायलाय बेबायदि हन्डाखौ होनो हाबाय ने फ्रेन्ड्सफोर। दैया गगासिनो दोङो, बिराद बरिया दैमानिफ्राय लाबोदो। दा खोन्थालांगोन आं दैमाखौ माबोरै, जोंनि दैमाया माबोरै, नला दंग' आरो ना, जाम्फै फिसा ओरैनो खोन्थालांगोन। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो नैबे मोनसे हाखांबाय आरो ना फ्रेन्ड्सफोर, बिराद बरिया आरो ना। जेरै न' लिरनायाव जेरै हाब्रु गाग्लिबा आरो ना, बेफोरबायदि जालायलांबाय माने ना, ग्लेब जालायलांबाय माने फ्रेन्ड्सफोर। बारा गुवार नङा आरो ना फ्रेन्ड्सफोर, नाय जोगोनार मटर गायनाय फोथार आरो ना फ्रेन्ड्सफोर। बेयाव दै होनो हायैनि थाखाय जोङो दा नैदिखौनो होनांबाय हन्डा आरो ना, हन्डादो दै सारनांबाय, दै सारग्रा हन्डादो दै सारनांबाय। दा नै दैया गगासिनो दङ आरो ना फ्रेन्ड्सफोर, जेन थेन स्टारै हाबाय आरो ना फ्रेन्ड्सफोर, बिराद मोजां। मोखां ओरै सुनबो बिराद मोजां आरो ना, बिराद थान्दा फैदो आरो दैया, दैमानि नालाय, हाजोनिफ्राय फैदो नालाय दैया फ्रेन्ड्सफोर। हाजोनिफ्राय फैनानै दैमानि दैखौ जोङो मटरजों सारखांदों नालाय मैगं थिलियाव होदो आरो ना फ्रेन्ड्सफोर। खोन्थालांबाय थागोन। नै पाइपआ दैमानिफ्रायसो लाबोदों नालाय, बेबो जाहैबाय माथुरि आरो ना फ्रेन्ड्सफोर। खोन्थालांबाय थागोन, नोंसोरनो नायलांबाय था भिडिअखौ। नैबे औवाबारि आरो ना, बिराद बरिया आरो ना, इयाव औवाबारि सिं माने बिराद मोजां मोनदों आरो थान्दानो जिरायनानै बेसेनफोरखौ नायबाय थानाय ना, सोर मा खालामदों सोर मा खालामाखै। बिराद फैयो आरो ना दैमायाव दुगैनो, बेयाव मानसियाव गामिनि मानसिफोरानो फैयो फ्रेन्ड्सफोर, बेयाव दुगैनो। ओरै आरो ना फ्रेन्ड्सफोर, नै दैमाया बिराद गोथौ आरो ना, दैमाया बिराद गोथौ, जोंनि दैमाया बिराद गोथौ आरो ना फ्रेन्ड्सफोर। फिसा आरो ना, फिसाबाबो बिराद ग्रं गोथौ माने फ्रेन्ड्सफोर। बेनिफ्राय लाबोदों जों नै खामफ्लाय होननाय नुदों ना मोनसे फिसा, बेनिफ्रायनो लाबोदों जोङो दा फ्रेन्ड्सफोर। ना गासिनो हन्डाया बिराद थाव जायो आरो ना
आरिया हादिया बिदा हादिया आरोना बेलेगा साबाय फ्रेन्ड्सफोर नायलांबाय था नोंसोर भिडिअखौ बिराद मोजां आरोना दैमायाबो नै दैमायाव हाबना नायगोन दंफां सिंखैसो हाबदों आरोना नै दुगैनोबो बिराद मोजां आरोना दुगैनो ओरैनो बिराद मोजां आं दा इयावनो दुगैलांगोन फ्रेन्ड्सफोर गोसो थानानै आरोना न' खाथिनिसो दैमा बारा गोजान बेटालायनाय आरोना इयो बेटालायनाय बेटा माने गाइडबान माने दैमाया बिराद स्पिडाव फैयो आरोना दैमाफोरा नै जोंनि दैमाया हाजोनिफ्राय फैनाय जायो नालाय गाहायनिफ्राय गोजौनिफ्राय गाहाय खाख्लायनाय जायो नालाय दैमाया नै जोंनिया बिराद बेबायदि गाइडबान होनांदों आरोना मानि थाखाय होनबाथाय बिराद नुदों आरोना फ्रेन्ड्सफोर बिराद खुरलांदों आरोना नै बिराद खुरलांनायनि थाखाय आरोना बिथिं खुरगा थाङिनि थाखाय फ्रेन्ड्सफोर बेखौ गाइडबानखौ होदो सिगाङावबो होदो आरोना सिगाङाव दंबावो फ्रेन्ड्सफोर बिराद मोजां आरोना दैमाया बिराद साफा दुगैनो बिराद मोजां फ्रेन्ड्सफोर दा नै जों इथिं लांगासिनो दङ नै मेना इनो आरोना बिनिफ्रायसो दैखौ लांदों आरोना फ्रेन्ड्सफोर नै फ्रेन्ड्सफोर नायदो जोंनिया गोरान आबाद मावनाय आरोना जोगोनार आरो मटर माबा माबि गायदोंमोन नालाय ना फ्रेन्ड्सफोर जों दा बिदि गायदोंमोन नालाय बेफोरबायदि दै होनो गोनां जाबाय आरोना बालासिरिया हानि थाखाय दै होबाबो दै रोगानानै बाल्थिंफोरजों होबाबो जेबो जाया मानोना सोबखांनो होनथा नालाय मटरफोरावबो होनो हागौ नालाय फ्रेन्ड्सफोर जों दा बेफोरबायदि बाहायनांबाय आरोना हन्दा बाहायनानै दैया बैथिं गगासिनो दङ आरोना फ्रेन्ड्सफोर दैया गगासिनो दङ गनानै ओमफ्राय दा नैफोरबायदि लोमसावजोब्बाय जोङो फ्रेन्ड्सफोर नै दैज्लाङाव जेरै दै जायो अखा हानानै दै जायो बेफोरबायदि जालांजोब्बाय आरोना बेफोरो फोथारफोराव नै बेफोरबायदि खालामबाय जोङो दा फ्रेन्ड्सफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियाल'मोन ओमफ्राय उनाव जोंनि रङालाव गायनायफोरा मटर गायनायफोरा माबोरै जायो उननि खेबसे भिडिअआव मोजां खोन्थालांबावगोन फ्रेन्ड्सफोर नोंसोर मोजां खालामबाय थाबानो जाबाय भिडिअखौ उननि खेबसे भिडिअ मोजाङैनो खोन्थासिगोन आं मोजाङै खोन्थालांबावसिगोन फ्रेन्ड्सफोर